खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। रन्जन दैमारि सारनि बुंनाय रावखौ आंनि चेनेलनि गेजेरजों हारिखौ उदां खालामनोब्ला दोंसे लामाजोंनो आगान सुरनांगोन। दोंसे जाम्फैजोंनो दै बायदि गोथार आलो गोजोनै बोहैनांगोन। अब्लासो हारिया खौसे जायोब्लासो उदांखौ मावफुंनो हागोन। दोंसे लामाजोंनो थब्ललांनो हानांगोन। बेसेबांबा गोथौ दैयाव हारिखौ अननाय थायोब्ला थब्लनोबो हागोन आरो थानांगोनबो होननानै रन्जन सारनि बुंनाय रावखौ आं दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव आं दिनै फोरमायनानै होनो सानदों। गिबियावनो आं दिनै बुंनो सानदों बर' रायजो राजानि सिगाङाव, नाथाय रन्जन सारनि आंनि बुंनाय रावा गोरोन्थि जायोब्ला गावनि बर' बिमानि रावै बुंनाय राव हिसाबै निमाहाखौ मोनगोन आरो होगोन होननानै मिजिंथियो। जेब्ला रन्जन सारा गावजों गोरोबनाय आरो गावनि साखाथियाव थायोब्ला आरो टाइमखौ मोनोब्ला रन्जन सारा बुंदोंमोन गावनि गोसोआव साननाय हनायखौ गावनि हारिनि गेजेराव गावनि मावथिफोरनो दिन्थिलांनो हानाय, फोरमायलांनो हानाय, रावफोरखौ खिन्थालांनो हानायानो हारिनि देरसिन सानथौफोरखौ बर' हारिनि गेजेराव जौगालांनो हागोन होननानै बुंदोंमोन। गावनि साननायनिफ्राय गावनि साननाय बायदि गावनि गोसोनि साननायफोरखौ देरसिन जानो हाया। अरायसम गावनि साननायफोरखौ हारियासो बिजिरनांगोन, गावनि मावथिफोरासो अरायसम बिजिरग्रोनांगोन। अब्लासो हारिया गनायनानै लायोब्ला गावनि साननाय हनायखौ हारिनि गेजेराव महर गोनां राव जागोन होननानै बुंदोंमोन। बै समाव बुंदोंमोन रन्जन सारआ बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा गोथौ हाखराव दङ। बे हाखरनिफ्राय ओंखारफिननोब्ला दोंसे लामाजोंनो आगान सुरनांगोन। दोंसे लामाजोंनो थाबायनांगोन, आवगायनांगोन। जाम्फै मोनसेजोंनो दै बायदि बोहैलांनो हानांगोन। दोंसे गुदुंजोंनो थब्लनानै दैखौ बारनो हानांगोन। अब्लासो बर' हारिनि खौसेनि साननाय हनाय गासिबो बर' हारिनि उदांस्रिखौ थाबैनो मोननो हागोन होननानै रन्जन सारआ फोथायनाय होदोंमोन। रन्जन सारनि गोसो गोरबोआव जा बुंनाय दिनै जों सैथो बायदि जों दिनै नुदों। जाय सुबुंफ्रा गावखौनो बर' हारिनि गेजेराव हारिनि ड्रेस पाटि गाननानै बिखा सौयै गावनो देरसिन खस्थ' खालायनानै हारिनि हर सान मेंनो रोङै गावखौ बाख्नायना लाग्रा बिथांमोननि सायाव बुंदोंमोन हारिनि गेजेराव साननो गोनां बिथांमोना गावखौनो गावनि साननायखौनो हारिया लाजोबनांगौ आरो हारिया गासिबो गावनि साननाय बायदि आवगायनांगौ होननानै जायफ्रा दिनै रायजो राजाखौ खुथाब बुंग्राफोरनि सायाव खुथाब सानग्राफोरनि सायाव बर' रायजो राजाया उन सिगां बिजिरनांगोन आरो बिजिरनांगौखौ नुदों होननानै बुंदोंमोन। बिथांमोना थारैनो नंमारगौ। बर' गामि, बर' रायजो राजानि गेजेरनिफ्राय ससे लामा आद्रायलांबानो गावनि गाननाय जोमनायखौ खुनानै हाब्रुबारियाव गासोमनानै हाग्राबारियाव एब्रेनानै गालांग्रा बिथांमोननि सायाव लाजिथावना, मुगैथावना। जेरैबायदि गावखौनो गुबुन हारिफोरनि खाथियाव थांनानै गावखौनो गुबुन मुङैसो, गुबुन उपाधिजोंसो सिनायथि होग्रा, गावनि हारिनि मुं आरो रावखौ मुगैनानै जोथ्रोदनानै जाय मानसिया दिनै सिनायथि होग्रा गुबुन हारिनि सिगाङाव, बिथांमोनहा अरायसम बर' हारिनि गेजेराव थागोन। अब्लासिम बर' हारिया दोंसे लामाजों आगान सुरोब्ला बिथांमोना गुबुन लामाजोंसो लेंलाङो, थाबायो। दिनै बर'फोरनि गेजेराव दं होननानै बुंदों बिथांमोनानो गावखौनो
हर सान रायजो राजानि सिगाङाव गावखौनो बाख्नायनानै लाग्रा सुबुंफ्रा बर' हारिनि दोंसे लामाजों थाबायनाय नुयोब्ला बिथांमोना गुबुन लामाजोंसो लेंलाङो होननानै दिनै बुंदों। अरायसम बिथांमोना जेब्लासिम गावखौनो बर' हारिनि गेजेराव गावखौनो बर' होननानै बुंनानै लानो हाया, जेब्लासिम गावखौनो बर' होननानै गसंनानै गुबुन हारिनि सेराव बुंनानै लानो हाया, अब्लासिम बर' हारिया बिदिनो गावस्रानानै थानाया सैथो होननानै बुंदों। अरायसम गुबुन हारिनि सिगाङाव गावखौ फोरदाननानै गावखौनो बर' मुङै सिनायथि होनो हानांगोन, गावखौनो बर' होननानै आगान सुरनो हानांगोन, अब्लासो बर' हारिया साननाय हनाया जाफुंसारगोन। बेखौसो खावलायदों रन्जन सारा। जेरैबायदि गावखौ हारिनि गेजेराव गावखौनो हारिनि गेजेरावल' दान्दिसे मुखुब गाननानै फावथिना खालायनानै गुबुन हारिनि सिगाङाव गावखौ फावथिना खालामनानै हारिनि गेजेराव गुबुन हारिनि सिगाङाव गुबुन मुङै दिनै धर्मखौ मुंखौ सिबिग्रा, गावनि हारिनि धर्मखौ दान्दिसेल' फावथिना सिबिग्रा, जाय सुबुंफ्रा गावखौ दिनै गुबुन हारिजों हर सान गावखौनो सिबिनो टाइम होग्रा, बिथांमोनहा जेब्लासिम थागोन अब्लासिम बर' हारिया खौसे जानायनि लामाखौ नुवाखै होननानै बुंदोंमोन रन्जन सारा बै समाव। बे रावखौनो आं दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायो। बर' हारिया अरायसम खौसेयै लामा सुरागौमानि, खौसेयै लामा थाबायागौमानि अरायसम बर' हारिया उदांखौ मोननायनि लामा गैया। आरो बुंबावदोंमोन रन्जन सारा, राजनितिखौ बर' हारिनि गेजेराव राजनितिखौ मोजां मावफुंलांनो हायाबा बर' हारिया जोबस्रांनायनि लामाखौ सम नाङा। आरो बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि राजनितिखौ बर' हारिनि गेजेराव गोथौ गोसोयै फोरमायनानै होनो दिनैसिम रावबो आवगायाखै। बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा दिनै राजनितिखौ मोननै हानजायाव दिनै आवगायदों। मोननै हानजानि दिनै गोथौ माखासे बुंस'हायै दिनै गावस्रानानै मोननै दोलो दिनै जानानै दिनै बिटिआरखौ सरकार दिनै सालायदों बा बिटिसि सालायदों। बिथांमोनहा रायजोनि सिगाङाव गुवारै फोरमायना होनायानो हारिनि साबसिन होननानै बुंदों बै समाव। जेरैबायदि बिटिसिआव मोननै दोलोखौ बाहाग राननानै मोनसे राजनितिक दिनै महर होदों। बे महरखौ बर' हारिया मोनसेल' पार्टी आरो मोनसेल' राजनितिक थायोब्ला गुबुननि राजनितिकजों हानाय नङा होननानै बर'फ्रा मोननै बाहागआव रानदों। बे मोननै बाहाग राननायाव बर' सुबुंफोरनो, बर' रायजो राजानो एसेबाबो बिजिरनानै होनायानो साबसिन होननानै, दोनखुमानानै दोननाया खैफोदसो जागोन होननानै बुंदों रन्जन सारा बै समाव। बर'फोरा मोननै हानजा जानानै जुदि गेलेयाब्ला, मोनसेल' हानजा जानानै गेलेयोब्ला बे सरकारा बायनो थाखाय सम नाङा आरो गुबुन पार्टीया गाग्लोबनो थाखाय सम नाङा होननानै दिनै माखासे मोननै बाहागोआव रानदों। बे मोननै बाहागो राननायखौ मोननै दोलोआ रायजो राजानो गुवारै बेखेवनांगोन। अब्लासो बर' हारिया अरायसम सैथो लामाजों दिनै बयबो जौगागोन आरो जौगालांनो हागोन होननानै। नाथाय दिनै बर' रायजो राजानि गेजेराव मोननै बाहागो राननायखौ दिनैसिम बर'फ्रा मोनदांस'नो हायाखै आरो बुंस'नो हायाखै। नाथाय दिनै सम बोथोरखौ लोगोफोरनि खाथियाव मोनोब्ला आरो सम गावनि गोसो रंजाखांनाय मोनोब्ला रन्जन सारा बुंदोंमोन, बर'फोरनि गेजेराव मोननै बाहागो जानानै राजनितिक गेलेनाया बर' रायजो राजानि सिगाङाव जुदि गुवारै बेखेवनानै होआब्ला बर'फोरनि गेजेराव खैफोदासो साग्लोबगोन
आरो साग्लोबनायजों लोगोसे बर' हारिया गावजों गाव एना एनिया थाबैनो जागोन आरो जानानै बर'फ्रा जौगानो हानाय नङा। बेनि थाखायनो जायफोर दिनै मोननै बाहागोआव दिनै आवगायदों बिथांमोन दैदेनगिरिफोरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायो बर' रायजो राजानो गुवारै फोरमायना होनायानो साबसिन होननानै आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो। बर' रायजो राजायाबो एसेबाबो मेलेमजिबिफोरनाव सोंस्लुयोब्ला मानो थाखाय दिनै बाहागो राननो गोनां जादों राजनितिकआ, बर'फोरनि गेजेराव मानो थाखाय मोननै बाहागो दिनै राजनितिकआ दिनै गावनो गोनां जादों, बेफोरनि आन्दो बेफोरनि बिथोरि खोथाखौ बर' रायजो राजाया सोंस्लुनानै लानाय आरो गोसो गोरबोआव अरायसम बर'फोरनि गेजेराव मोनथिलायनायानो साबसिन आरो राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा गुवारै गोथौयै बर' रायजो राजानि सिगाङाव मानि थाखाय मोननै बाहागो जादों बेखौ सिक्रेटलि अपेनै बुंनो हायाबाबो सिक्रेटलि बर' लिडारफ्रा बुंनानै होनायानो बर' हारिनि जौगालु खामानि होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो।